जोंनि 28 नम्बर समस्तिनि मानगोनां MLA रुंसारि माजेन्द्र नार्जारिया दिनैहाय बोसोरसे फुरा जाबाय। ओंखायनो दिनै जों बर्षपति माने मृत्यु बार्षिक हिसाबै बिथांखौ जोंनि गसाइगाव जिल्ला BPFनि जानानै बिथांखौ श्रद्धा बा सन्मान जानायनि थाखाय जों दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोंनि BPF दल खुलिनायनिफ्राय जोबजासिम खेबब्रै खेब बे 28 नम्बर समस्तिखौ गोसो गुवार मानसि हिसाबै बिथाङानो दखल खालामबाय थादोंमोन। आरो बिभिन्न दलफ्रा फैदोंब्लाबो बिथांखौ जेबो खालामनो हायाखै, ललेटबो समावनो हायाखैमोन। खनब्रै खेबबो बिथाङानो जोंनि नैबे 28 नम्बर समस्तिखौ दखल खालामबाय थादोंमोन। आरो बिथांनि दिनावनो जोंनि BTCनि आवथानि बाहेरायाव थानाय तामाहाट दिंदिङा हरै एकदम कामानडाङा एरियानि जेसेबां जोंनि नन ट्राइबेलफोर एरिया दं बेवहाय बिथाङा जे रोखोम धरननि माने डेभेलपमेन्ट खामानि मावलांदों, बे डेभेलपमेन्टनि खोमाथाजोंनो बे डेभेलपमेन्टनि थाखायनो बिथांखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ जुग जुगामि भाबै थाबाय थाथों होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय इसोरा जोंखौ हरखाब जोंनि गोसोआव दाहा दोननानै बिथांखौ दाखालि थांनाय मे मासावनो बिथाङा जवा बोसोरनि मे मासाव बे दानि कभिड जाफुबाय थानाय समावनो बिथाङा कभिड जानानै गुवाहाटी हस्पिटालाव रुंसारि जालांदों। दा दिनैहाय बिथांनि थैनाय साना बोसोरसे फुरा जाबाय। ओंखायनो जों दिनै गसाइगाव जिल्ला BPF दलनिफ्राय बिथांखौ सन्मान जानानै जों बयबो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गासैबो हारि माहारिफ्रा फैनानै बिथांखौ लैहोर लैहोर फैनानै मान बावफैदों। बेनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनि जानानै आङो जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ आं गोजोननाय बावहरदों। जाहाथे बिथांमोना जोंनि खावलायनाय बादियै बिथांमोना नुजाफैनानै जोंनि बे दिनैनि अनुस्थानखौ जोंनो साक्सेस खालामनो थाखाय आं बयखौबो धन्यबाद जानाय हरबाय। जेरखम जों नोंथांमोना मिथिखागौ दिनै जों रायमाना सराइबिल ओनसोलफ्राव थांबा नुगोन जे रायमानायाव जोंनि गसाइगाव साब डिभिजननि बिथोराव गावनि समस्ति गावनि नेटिभ भिलेज हिसाबै बेवहाय दोंफ्रामबो जि लामाफोर दं जों खुगाजों बुङा, नायबा मिथिगोन बिथांनि अबदान जोब। बेवहाय ओरैबायदि बुरजा लामा दं, 30थासो लामाया बेयावनो ओरै दिंगिदा खना खनला फिस जोब। आरो बे जोंनि आउटसाइडआव थानाय दिंदिङा तामाहाट एरिया ओनसोलाव नोंथांमोना थांनानै नाय एखे कामानडाङा बागडगरासिम बेवहाय जि धरननि लामा अबस्थामोन। बिथांमोना साइकेलखौ फाफ्लियाव लानानै फैयोमोन। 10 बोसोरनिफ्राय माजेन्द्र नार्जारिया जोंनि BPF दलनिफ्राय देरहासार जानानै MLA जाजेनदों। बे समनिफ्रायनो बे जोंनि तामाहाट टु श्रीरामपुर लामाया मख'जाथाव मोनसे माबायाव दंमोन। दा नायदो नोंथांमोना बिथांनि दिनावनो बे लामाफ्रा जाजोबनाय। बिथाङा बहुद धरननि जोंनि बे गसाइगाव सार्केलाव, बहुद धरननि बे गसाइगाव महकुमायाव गावनि समस्तिनि बाहेरायावबो बिथाङा गावनि MLA खेमथाजों बै समाव जिहेतु जों सरकारजों जों एलायन्स दं हिसाबै बिथाङा बहुद खामानि मावलांनो हादों। नोंथांमोना दलनि जानानै बिथांनि खामानिया मा मा आद्रा दं होननानै बुंदों? आद्राया बिथाङा आद्रा दालांनाय माथो दा बर्थमान सोलिगासिनो दं। माखासे थालांनायखौ अलरेडि टेन्डार जाखांनाय बेफोर खामानिया जाफुंगासिनो दं। मोनसेबो आद्रा थानाय नंला। बिथांखौ सन्मान जानानै जोंबो जाय थिकादारफ्रा मोनदों इमिडियेट नोंथांमोना बिथांखौ सन्मान होनानै मावजोबनांगौ होननानै जों बुंखाजोबबाय, हाजोब्बायबो।